रायजोफोर नै लोगोजों आंजों गामियाव सनारिपारायाव बैसागु बिदाय जानो थांदों जोङो रायजोफोर बे ससे भिडिअखौ नोंथांमोननो देखायबाय एकदम बार खोलो खोलो बारनायजों गामि गामि थाङो नालाय बार खोलो खोलो एसे नायदो रायजोफोर सनारिपारा जों गामि आरोखि बेयाव नैबेनोमोन जोंहानि मेन न'आ नैबे हाग्राबारिया बेफोर हाया जोंहानि गोजामोन आरोखि मोनसे समाव दा गुबुननि जाजोब्बाय बे हाया बेनिफ्राय नैबे जायगायानोमोन आरो जोंहानि हाया बे जोनोम गामि बे जायगाया दाथ' फट'खौ खोन्थाबाबो बुजिनाय नंला नैबे आंनि बिदानि न' आं नोंसिनाव फैदोंलै बेरायफैदों आबौ नैबे आंनि आदानि फिसौला आंनिबो फिसौला आंनि जोनोम गामियाव फैदों बे जोनोम गामियाव जोंहानि रंजालि बैसागुनि मोनसे खाना जादों दा गथ' गथाय ज' गासिबो ज' जानानै गासिबो नुदोंना रायजोफोर औ मोजां ना बिथिंबो नै गासिबो दङ ज' ज' गथ' गथाय माइखौ दामब्रा बाइकजों मोजां मोनाखै दिनैनि खाना हरलै हायोलै बाजै हायो बेखौ मेनेज खालामनांगौ जायोना जोंहा बैसागु बोथोरनि मोसानायखौबो नुवाखै माथो दा मोसागोन औ जाखांनानै बाजै मा ओंख्रि मोनजाखोब्रा आब' मोजां दा ओरैनो आगै सना हा आं नोंसोरखौ नायनो फैदों ओमफ्राय फंबाय नोंखौसो ट्रेनावसो नुदों माथो आं मैया दाखालि गैया बेखौ लाबोनो हायासै आङो खालमासिखौ नाजानोसै लाबोनो नाजासिगोन आं खालमासि गासिबो गामिनिखौ खेबजोबनोसै आं जोंना बेवहाय थांनाय 1 थारिख खालि जोंना समाजनि जाबायदि नेम निथि बे नेम निथि बायदियै जों गोदान बोसोराव बैसागनि 1 थारिखआवहाय जोङो बैसागुनि जों गोजोन सान्थिनि थाखाय रायजो राजा गासिबो खौसे जानानै मन्दिराव जों जैग' होदों 2 थारिखआव जोंहा कुक्तिमारि रंजालि बैसागु दङमोन बेवहाय जोङो बाहागो लाहैदों 3 थारिखआव जोंहा बोराय बुरि आरो सेंग्रा सिख्ला गासिबो संसार जानायनि बैसागु जों मोसानानै
जों सेथि बान्थाखौ जों लाबोनो हादों दा बेखौ लानानैनो दिनै जोंना सावनारिपारा गामिनि रायजो राजा गासिबो गथ' गथाय खौसे जानानै बोथोरनि गोदान बोसोरनि खानाखौ दिनै बानायनाय जादों दा जों फैबाय थानाय समाव जाहाथे जों मोजाङै जों आलो गोजोनै थानो हाथों बेखौनो जों इसोरनि खाथियाव बरसा खालामनानै दिनै खानाखौ जानाय जादों एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ गोजोननाय थाबाय बे गामिनि सासे मानजाथाव मानसिमोन ओरैबायदि गोथौ जादों नोंखौ दिनैहाय फैबाय बिदिसो जानांगोन माबा थाखा फैसाखौ गिनानैनो फैला नामा नों मानसिया खोनाबाय दा फैनायखायनो थाखा फैसाखौ गिनानैनो फैलायबाय दा फंबाय बयना मोजां मोननानै फैदो ओमफ्राय जों दसे उनाव जाफागोन आरो बैसागुखौ रंजासिगोन बेबायदिफोरजों गोजोन्थों नंगौ आं नों फैनायखौ बिराद मोजां मोनदोंबाय मोजां मोनो फुरुनाव फैगौमोन नामा आंबो बिराद गोजोननाय मोनदों आदा मिथिबाय ओमफ्राय मादैया माबायानो थाङासै बैसागु मोसानो थाङासै आरो